सानथामनि आबुं हाबाफारिजों 28थि मागो पूर्णिमा आरो श्री श्री जग शिव सनातन धर्मनि 101थि बोसोरारि जथुम्माया थांनाय सानखालि खुंफुंजालांबाय। आसामजों लोगोसे सोनाब बंग आरो गवालपारा जिल्लानिफ्रायबो गोबां इसोर सिबियारि रायजो राजाफ्रा बाहागो लाफैदों बे फोरबोआव। कक्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय दंग्लाजरा श्री श्री जग शिव सनातन मन्दिर सिलबानाव थांनाय 30 जानुवारिनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों मागो पूर्णिमा फोरबोखौ फालिदों। बेजोंनो लोब्बा लाखिनानै 31 जानुवारि अक्ट'खालि काजिगाव शैलेन्द्रनाथ ब्रह्म स्टेडियामाव आसामजों लोगोसे सोनाब बंग आरो गवालपारा जिल्लानि मोसाखावरिफोरा श्री श्री जग शिव सनातन धर्मनिजों सोमोन्दो गोनां कच राभा सोमजिरानि क्रिस्टि हानजाया गासै 1000निफ्रायबो बांसिन मोसानाय दिन्थिफुंदों। थांनाय सानखालि एबा जोबथा साननि हाबाफारि बायदियै धोरोम आफादनि गोथार फिरफिला बिरहोनायजों हाबाफारिया जागायो आरो आसामजों लोगोसे सोनाब बंग गवालपारा जिल्लानि श्री श्री जग शिव सनातन धर्मजों सोमोन्दो गोनां इसोर सिबियारि सुबुंफ्रा गाव गावनि थांखि आरो मिजिंफोरखौ मन्दिराव फुजा होनानै बोर बिनानै लायो। बेबायदिनो सानजौफु समाव मोनसे गेवलां मेल लानाय जायो आरो बे गेवलां मेलावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो बिटिसि नोगोर जौगाखां बिफाननि मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्मआ। दिनै मागो पूर्णिमा जोंनि कच राभाफोरनि मोनसे धर्मीय मोनसे उत्सव बाहाय दलंकजरा काजिगावनि दलंजरायाव जोंनि शिव सनातन धोरोमनि ऋषि जग शिव सनातन धर्मनि धर्म फालिगिरिफ्रा बाहाय नुजाथिफैदों। जोबोद मोजां मोनदों आरो बिराद अस्पिशियास दिन दिनै मागो पूर्णिमानि दिन। गतिके बे धोरोमा जौगाथों, लावथों, गोलाव जाथों, गुवार जाथों, गोथौ जाथों बेखौनो आं आसा खालामो आरो साफ्रोमबो आङो सिबियारि बिथांमोनखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों।